खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि प्रदीप बर'। आं बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय गामि रामगाव अनलाइननि गेजेरजों रमान्टिक खन्थाइ बादायलायनाय हाबाफारियाव आंबो बाहागो लानाय जाबाय। खन्थाइनि मुङा जादों नंखाय अननाय। बे नंखाय अननाय खन्थाइया दोंसे रमान्टिक खन्थाइ। अब्ला आं खन्थाइखौ आवरायनोसै। नंखाय अननाय आं सानसे समाव होदोंमोन नोंनो सुखु गोजोन, नाथाय आं दिनै होफैबाय नोंनो सानथ्र'हायै दुखु दाहानि हांमा। नोंनि मेगननि मोदैया जालांदों दिनै गोथार गंगा दैमानि दै बादि खोलो खोलो बै लैथोनि निदान संलांदों। सानैनि मोजां मोनलायनाय फावा दिनै आंनि बिखानिफ्राय स्र' गलांदों। हाबा फिसा हौवा दाउनि फिसा गोमाजानाय बादि नोंनि जिउआ जानांबाय आंजों गोसो थोलायनायनि नागारजानाय जिउ। नोंखौ नागारनायनि उनाव नोंदि जानांबाय गुबुनजों जुलि। आं बे समाव गुबुननि नंखाय अननायाव गफ'नानै दिनै मोनबाय नोंखौ नागारनाय बादि आं नागारजाबाय। आंनि दुखुनि समाव सोर आय' होनफैखो? गैया गैया रावबो गैया। आं गोसोआव फैबाय रजे दिनैसो मोनथिबाय नोंनि गिबि सैथो मोजां मोननाय राव फावखौ। गोदानखौ दोनथ'नानै गोजामखौ गोसोखांना गोसोआव गाबखांबाय रजे आं नोंखौ नंखाय अननाय होफ्लांना। दिनै सोरां मुलुगा जाबाय आंनि खोमसि मुलुग। आंदि जानांबाय लामानि सिख्ला बिबायारि। खुलुमबाय।